नै बारलि ना मोनदों अयथासार मानै नै हाब बोरै बोरै मोनोलै लकेल गोजा नै इयो गासिबो नै मबाइलावहाय फिसा नुदों नै नोंलाय अयथासार गोगोम गोलावखा नै बे देरसिनबावदों ने आदा बे देरसिन औ गोगोम लकेल नाया देलायल' मोनखायोलै आमगुरि बाजाराव नै वाह थिखोनायलाय नुबाय अयथासार गोलाव गोलावल' मोनखायो माने थाजा थाजाल' मोनो आरो नै बारलि मा जानो गोसो ना लकेल नायानो ब्लेकल'खा नै नांबावबाय अयथासार गोबां नै ओरैबो दैमा ना जानाय बामि लेंगा माबा हेन थेन है ना लकेल एसे मागोनि बाजारा गिदिर जादोंआनो आमगुरि बाजारा नै ओरै दावखोलांबाय मालिबिथाजों बैग्रिफ्रा नै गोथांस्रियावनो फानदों नामालै बैग्रिखौलाय नै एसे नायदो बहाय थाङा नोंसोर बा एसे बाजारखौ देखायनि आमगुरि बाजारखौहाय गोगोम जादों मथा मथि दिनैहाय थांबावबायसो मानसिया ओरैहाय गेजेरजों हाबलांनोसै आं सिंजों नाथुर ओंखाम मैथा फिथाइजों बेलाय मा बुस्थु रोदा बेलाय ए पटल बिफां माने गायजायो ने आयं फानदों आरो एसे नायलांदो बाजारखौ गोजान गोजानफोरना नुयिफोरा बाजार सिंजों हाबलांनि एसे मा होनदों औहाय एसे लालाबायदों हां नुगोन बाल नुगोन नै बाजार नायनाय आमगुरि बाजार नैबे मैगं बाजार जाहैबाय बे मोनसे हलाहल मैगं बाजार ओमफ्राय बैजों दंबावो आरो मोनसे ना गोरानै मायै नै ओरै आं थांनि गस्ला बाजारजों होंगो दोंगोल' दङ नै भिडिअ लादोलै नानि एसे एसे मा फानदों मा एसे जामबावबायसो मानसिया दहाय रासिनमोन माने 4टा जाबायानो नै बे दख'ना बाजार बेयावबो बुंनानै दंखायो नै दख'ना बाजारावबो मानसिफ्रा नै माथो बाहागियालाय मा लांफैदोंलै ए दे मोजां सेफ लक खालामदों आं दे नै ओरैबो बिनानावा बायदों ए सोरनिथो हाबा अ दे थेंक इउ सना गानलायनो गावनो मारै जिरि दाम बुंलायना दंनो सना गाननाया बिराद मोजां सना मोनो बिनावल' बायनांगौ अरिजिनेलखौ बायलायनांगौनि दरखारानो गैया सनाया मा खालामनाय दख'नाफ्रानो एभेलेबेल नांदोंलै दिनैबो एसे बाजारा भर्तिल' जाखादों नै मानसिया बे नायदो दख'ना दखान एसे गस्ला दखानजों मा बायदोरा आसोल दे बरिया नों माथो फ्रियासो आंलाय सोर सोंदों दे बायदो नै ओरैहाय गस्ला दखान एसे मैगं बाजारा बैथिंजाय दंबावो मोनसे ओरैहाय लंपेन्ट गस्लानि बाजार एसे नायलांदो ओरैहायबो आमगुरि बाजारखौहाय ओरैहाय नै थाब्रा जालायखादों र' ओरैजों खेबसे थांग्रोनि जोंना फंबाया फैदों होगासिनो दा फुरा बिजोंनो न'खर खाङो ने खय बोसोर जाखो होनदोंमोनलाय मा 25 बोसोर नों खौ सुनाया ए औ बोसोर
अ दे मावनांगौलै थाखा खामायनांगौ माने बे फंबायानो न'खर खुङो आरो थाथ' बरिया सोर फैदों सोर फैयाखै एसे नायसै आयौ रोङाफ्रामा बायखादों जारलाखाहाय सेन्देल दखान ना भालो सेन्देल दखान मा दखान ओरैजों नै सेन्देल दखान बाजार गेजेर गेजेर सेन्देल जुथा दखान जाहैबाय बियो नै ओरैहाय गस्ला दखान जाहैबाय गस्ला लंपेन्ट दखान हलसेल सोर बेसेबां बायनो गोसो बाय नै दिन्दां फादां जेरैबो बबे दखानाव हाबनानै बायनो गोसो बाय माने जास्ट दिनैहाय आमगुरि बाजारखौनो ब्लग खालामबाय आङो माजे समाय एसे ब्लगबो खालामनो गोसो जायो आं माने जोंनि ओनसोलनि बाजारफोरखौबो नुनांगौ नालाय गुबुनफोरा गोजान गोजानफोरना माने सोरबाफोर नुयिफोरबो थायो बे हिसाबैनो आरो माने ब्लग बानायोब्ला गोबां बाजाराव मानसिफोरखौबो लोगो मोनो सोरबा बायदिया सिनायनाय जाथि बाहागिफोरखौबो लोगो मोनसननो हागौ आरोखि मबाइलनि गेजेरजोंहाय माने बयखौबो नुयो नालाय ओरैनो जास्ट ब्लग खालामबाय आरो आं बाजारावहाय नै ओरैहाय मैगं बाजाराव बिराद गिदिर मैगं बाजारा नै थाब्रा जालायदों मैगं बायनायफ्रा नांजोबखायोलै नायलाय बे गासिबो मैगं बाजार बियो बेसेबांबा गिदिर नै बेलाय नै फुरा मैगं बाजार कफि बाजार आलु बाजार बिदिनो आरो बे बिराद गोलाव बियो आं ओमफ्राय बेलेगजों दिन्थिबावनि टमेट' फिसा नै बरिया दसे थास' खिलिजों जानो बरियाथार गोथाव नै बरिया कास्टमाराबो ओरैबो जादों नै ओमफ्राय हनै नायजेल' जाखायो जायोलै मानसिफ्रा गोथाव बाजार जाफैग्राफ्रा सानजाहा दैलामावसो दोननांगौ नै गारिया खानामाख्रा दैयावसो लायदिनोसै रायजोफोर आमगुरि बाजाराबो नाथुरफ्रा ना हान्दावदोंल' नै फिसाला मैथाजों जानो नै गुरनायनि